Maaf dulu guys nih. Sini Faizal datang ke sini Tamulpur. I'm going to Tamulpur. Video ko जोबजासिम नाय आरोना तामा मजा मोनगोन नोंसोर भिडिअ खौ जोबजासिम नाय। जों दा जि लामाथिं थांबाय दं बे भुटान टु रङिया रड आरोना रङिया टु भुटान। ओमफ्राय जा अखा दोमैलुमोन आरोना नै जोमैफोरा दाखा इमान मोजां नाङो। ओमफ्राय नैखेनि जायगाखौ 9 माइल होनो आरोना जों 9 माइल मोनफैबायमोन दारखुसि थांदोंमोन आरो। गारिया थाव गैलामोन ओमफ्राय थाव सोदोनिया ओमफ्राय मानसिफोरा जि भिरैनि हिनजावलाय नुथारबाय जायनो बिहामजो नांथारगौमोन। तामुलपुर बाजार थांसै मार्स कलेज। गाइस गगा मोननाय नांदोंना आंनि रायलायनायखौ मोनखादों लोगोफोर सोदोब्रा रखट। स' गाइस गिबियावनो निमाहा बिखाना थाबाय आरोना जोङो दहायनो बिखादोंबो माने बोरैबाफोर अकस्मात बेड लेंगुवेजफोरा ओंखारना होबाथाय होननानै। स' नै स्कुटि डिलार दङ इयाव एन्टक जबिअ'। स' गाइस जोङो खासे मानसि लोगो हमनो फैदों बर'नि फुजि एक्ट्रिस बर'नि गेमस्रि आब'खौ। स' नोंथांमोना नायदो गेमस्रि आब' फैदों जोंनि तामुलपुराव। स' जों लोगो हमफैदों गेमस्रि आब'खौ नोंथांमोना नायलांबाय थादो। गेमस्रि आब'खौ लोगो हमसिगोन जों दिनै। नोंथांमोना बिराद एक्साइटेड का बायदि मोनदों तामुलपुर एरियायाव गेमस्रि आब'खौ नुदोंखाय। बिथिं ग्रासलेण्डबो थाङो। स' गाइस आंजों सोरबा ग्रासलेण्डआव थांफानोबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन, आंखौ मेसेज खालामनो हागोन इन्स्टाग्रामाव जौगासार ब्रह्म इन्स्टाग्रामाव। ओमफ्राय लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनखादों आरो फेसबुकाव लोगो हमबा जेक्स ब्रह्म सार्च खालामबानो मोनगोन। स' आंखौ बेयावनो मेसेज खालामनो हागोन। नोंथांमोना जिंगासिनो नाङा जों दा मटंगापुरि दलं मोनबाय बिथिं पार्क दं। पार्कआबो जास्ट लेथ्रा जाना दोङो लकडाउननि रावबो साफा खालामाखै मा खालामाखै भिरथार आरोना। माबा खैथायाव बन्द' जायोमोनलै इयो बार'थायाव बन्द' जायोना ओंखायनो भिरथार आरोना लोगोफोर। बिथिं थांगासिनो दोङो जोङो नै बिराद भिर मा बुंनो आरोना नुदो। स' गाइस बोथोरा ओरैबायदि मोजां जादों दिनै बेरायबाय थानो बेनिखायनो बेरायलांगासिनो। ओइथिं आनारस लांदो नुदोंना नोंसोर? आं हले नुदो दै जाहानावबो दोंसोगारो। सोरनोबा नांगौबा मेसेज खालाम जरा 60 थाखा। मोनफ्लांबालाय माथो होगोन जोङो मोजां गथ' भद्र गथ' होनाखै माने। लोगोफोर नै जोङो कनफिडेन्ट एकाडेमि कलेजाव मोनफैसिगोन माने बेनि गाहायाव श'रुमबो दङ नोंथांमोन। बैथिंगालि कनफिडेन्ट दं कनफिडेन्ट इउएन एकाडेमि स्कुल नोंथांमोना नुबाय जानांगौ। बिथिंगालि ओमफ्राय जोंनि कलेजखौ बैथिंनो बाहाय आगान बारायबानो मोनसिगोन आरोना। बारा मानसिफोरा नायबा आरो बुंनोबो लाजिलायलाङो लोगोफोर गप्र' गैयाना बेनिखायनो नर्मेल इउटुबार तामुलपुर बाजारा ओरै जायो लकडाउनबाबो। स' गाइस तामुलपुर मार्केट नैखौ होनो तामुलपुर मार्केट। स' गोदोरानो जासाबदों आरोना जोङो फायाखैमोन आं दिनैसो फैबाय बहुत गोबाव जाबायमोन। ओमफ्राय साननैसो थानानै हिन्दीयाव ब्लगिं लाबोगासिनो दङ। गिदिं गाइस ओरैबायदि घटना जादों आरोना पुलिसा लाखिगासिनो दं मानसिफोर आरामसेनो हमथा नै हाबनि सेन्देल दखानाव खेबसे सेन्देल नायना थांनि।
guys, ओरैबायदि घटना जादों जों दा लोगोनि न'आव सफैना दोङो मानो होनना बुङोबा पुलिस होसोदो मिथिबाय जों जि गिदों गारिखौ जि थाब थाब फिलिना फैदो माने जोंनि सिगाङाव खानै थांदोंमोन आरोना इसोर हेलमेट गानाखैमोन दै मास्क गानदोंना गानाखै मिथिया ओमफ्राय इसोर थांबाय आरोना इसोरखौ बोबथाना लाखिबाय जों जि गिबाय जोङो हेलमेट गैया जोंबो बोबथा जागोन दा मा होनना खारबाय जों ओमफ्राय नै दा लोगो लानाय न'आव फैना दोनबाय आरोना घटनाया ओरै जादों ब्लगिं बानायनाया जोंनि दिननिया दारकुसिटु तामुलपुर बानायदोंमोन जों मिथिबाय स' गाइस नोंसिनि थाखायनो जोङो बिदि बानायो आरोना खस्थ' मस्थ' जिला जिथि ओइ गाइस आंखौ नाहरलाय ओइ गाइस थांसै गाइस थौ गाइस बे आंनि सेन्देलनि खम दामि नोंहा गानगोन आंनासो दामि खम दामिसिन गानगोन नै जोंना माहाजोनासो दामसिन बिनि नामा जाबाय टिक्ला माहाजोन नै बस थांसै गाबोन सोला अरगोन नों आंखौ फुलायनि ओइ नोंना KTM ला खावास्लाब दोरिमा KTM दोन कमार्स कलेज दाबो सुखाखै आंना जोब्बायलै गरम खिथिदो नों गरम खिथिदो ओइ लटा गाइस मारै नुदों गराय गाखोना बायदि नुदों नै गाइस नैबे कमार्स कलेज नोंसोरनि खिथिनि बावगारदों नायना लालाय बिथिं नैबे डिग्रीनि आरोना डिग्रीनि ओमफ्राय इयो माबानि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थिं इयो इथिं माने एक्सट्रा जायो आरोना ओइ बेले मा इबे अफिस इयो अफिस आलदासो आलदा आरो नैबे डिग्रीनिल' अनलि डिग्री ओमफ्राय बे नै माबानि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनिया इयो इथिं इसोर दामायाव दङ नै इसोर कमार्स लिहरदों आं इसोरखौसो लिंहरदों कमार्सआव एनथ' इसोरखौ सोर इसोरखौ होनदों नोङो अलंबार कमार्सआव थागोन न' फैगासिनो खोमा गेटआव थाहैनोथ' जा र' जों गेटआव लाय हरबो गाखोलायनांगौ हरबो जागा ओइ आं बिदा बया खिङाव गारदों फ्रेन्ड्स खिथुआवलदो नैबेखौ आङो आंनि साबसक्राइबारा 1 लाख जाबा 1 मिलियन जाबा आंनि साबसक्राइबारा होमबानो आं नैबे कलेजखौ बाहाय थिं गोदान साफा होगोन बिब' सादाया ओरैबायदि मोजां इन्टारेस्ट भिडिअ बानायो जों दिनै गेम फिसाखौ लोगो हमना फैदोंमोन माथो मिस जाबाय आरोना नोंथांमोन कलखौनो रिसिभ खालामाखै बहाबा खारबाय जानो हागौ एक्ट्रेस मानसि ना बहाबा बिजि जायो खामानिफोराव बदनाम खालामदो नों साला बदनाम खालामनायदो होमबासो भाइरेल जानांगोन ना रस भिडिअ बानायग्राफोरा बानायो आरो जों It's caught in the crossfire